गुड इवनिं गाइस गावखौनो गाव बहुत बोरैबा उसुखुथु मोनबाय थादों गोसोखौ बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय आरो जेनेबा आंनि खोथा बुंगोन आरो आंनि पार्सनेल खोथा आरो जेनेबा आं सान हर 20 घन्टा डिउटि मावो सान हर 20 घन्टा डिउटि मावो सान हर 20 घन्टा डिउटि मावनायनि उनावबो आंनि आखायाव फैसा गैया थारमाने ओरैबायदि कन्डिशन बहुत गाज्रि थारमाने ओरैबायदि कन्डिशन गाज्रि माने गोसोआव गोजोननायानो गैला थारमाने उसुखुथु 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 मोनबाय थायो एनि टाइम रावजोंबो फन रायलायनो गोसो जाया सोरजोंबाबो माबा मोनसे खोथा रायलायनो गोसो जाया बिदि जाना दं आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनग्रा जादों बेबायदि ओरैबायदि थारमाने आं उसुखुथु मोननायनि जाहोना बेनो आं साथाम मानसिनो 10,000 फैसा नांगौ 10,000 आरो बे 10,000 फैसाखौ आं दिनै बोसोरथामानो जाबाय साप'ज हमना ला बा बोसोरथाम ना बोसोरब्रै बिदि जाबाय आं बे 10,000 30,000 फैसाखौ आं माबानो हायाखै माबा सुख'नो हायाखै आं गावखौनो गाव बिराद दुखु मोनग्रा जादों आं मानि थाखाय सुख'नो हायाखै आं गावखौनो मिथिया बिसोरनो फैगोन मासाव फैसाखौ होनांगोन होनबानो माबा मोनसे प्रब्लेम जाना फैयो आरो दिनै आं बिसोरनि फैसाखौ आं 1,000 बा 2,000 1,000 बिदि प्रत्येकटा मासाव जुदि होना गालांगोन अब्ला बे फैसायानो जोब्बायमोन आरामसे जोबोमोन बेबायदि दिनै एथ'बां गोबाव बिसोरो नायबाय आंखौ जेनेबा बिसोरनि खैफोदनि समाव आं दिनै सहाय खालामनो हायाखै बा मदद खालामनो हायाखै आं गावखौनो गाव बहुत दुखु मोनग्रा जादों दुखु मोनदों जेब्ला बिसोरो फन हरो हरबाबो साथामबो ज' हरखायोब्रा रायलायनानै हरनाय बायदि आरो खोथाखौ बिसोर रायलायदों आरो थारमाने बेफोरबायदि फन हरो फैसा नांगौमोनलै आंनो आं बिराद जारला खैफोदाव गोलैदों होनना बुङोमोन आरो एथ'बां गोबाव फैसाखौनो बियाखै होनना आं मिथियोलै नोंसोरथ' फैसाखौ बिया नोंथ' फैसाखौनो बियाखै होननानै आंबो मिथियो खिन्थु नोंसोरनि बायदि आरो भगबान इसोर बायदि मानसि आरो बबेयाव मोनबावनो आं होननानै बेफोरबायदिबो आं बुंहरो ओमफ्राय आं मिथिखायो आरो एबार फन फैबाय आरो बिसोरनि साथामनिबो फैगोन बिदि सानो आरो बिदिनो आंहा मोनसे प्रब्लेम फैयो एबार खिन्थु बे मासाव सिगाङाव बिदिनो थांबाय बिसोर प्रब्लेमखौ आंनि प्रब्लेमखौ बुजि मोनबोगासिनो दंमोन आरो सानफ्रोमबोथ' बिसोर आंनि प्रब्लेमखौल' नायबाय थाबा जायाना एबार बे खेबसेयाव ओरैबायदि माने आंहा लामा गैया जादों थारमाने बुंनो थाखाय बिसोरनि फन फैनाय लोगो लोगो आं मोनथिखायो बिसोरनि फन फैबानोखि ओरैबो जों गेजेराव रायलायोमोन जेनेबा गेजेर रायलायबाय थायोमोन खिन्थु आरो बिराद गोबावजों रायलायाखै आरो फन रायलायाखै हे फन फैदों अब्ला आं मिथिखायो कि फैसानि फन फैखाबाय फैसाथ' हरनांगौ मा होनना बुङो ओमफ्राय आं मिथिखायो आरो गावखौनो एबारथ' फैगोन साथामनि फैगोन सोर सासेनो मा होनगोन होननानै आं सोरखौबा एबारथ' खेबसे सासेनिथ' फन फैनायाव आं हरगोन एबार हरथारगोन होनदोंमोन आं बे जोंनि बर' आरो सानैया जाबाय महाराष्ट्रनि आं माने मा बुङो जायो दायो एकदम माने होनोनो हायासै आं फैसाखौ बै फैसा मोनबाय आं फैसा मोननायनि उनाव आं हरगोन होनना सानबाय आं जोंनि बर'निखौ सिगां हरगोन होनना सानदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो मोनसे प्रब्लेम फैनो हाबायना बिराद गिदिर प्रब्लेम फैसा गैया नङा मोन्दोंमोन 40,600 मोन्दोंमोन 40,600नि जेनेबा साप'ज हमना ला न'नि बे न'खौ लन लादोंमोन नालाय बे लननि थाखाय बेयाव आं 13,000 दानो बे 13,000 थांबाय ओमफ्राय आरो मोनसे लन दङ आंहा पार्सनेल लन जोंनि कम्पानियावनो आरो बेयाव थांबाय खोमा 12,000 बे 12,000 मोनबाय 12,000 ओमफ्राय बिथिं 13,000 बिदि थांबाय माने 15,000 ओंखारलांबाय 15,000 25,000 ओंखारलांबाय 30,000नि जेनेबा आं 10,000 थाबायना बे 10,000खौ आं हरगोन सानदोंमोन आरो दा हरगोन बोरै सानदों बेयावनो आंहा मोनसे प्रब्लेम फैना होबाय बे प्रब्लेमनि थाखाय आं माने फैसाखौ होनो हायासै ओमफ्राय बिनि उनाव आरो सासेनि फन फैलायबाय आंनो फैसा नांगौ जेरैखि जाया आङो प्रब्लेम जादों आंनि आइया बेराम बिदि जाहैबाय ओमफ्राय आरो सासेयाव फन हरबाय नों आरो फैसाखौ नांगौमोन आंनि ब्रादारा बिराद गाज्रि लोमजादों बिदि जाहैबाय आरो सासेनियाथ' बर'नाथ' गावनिनो प्रब्लेम देलाय गावनिनो सोलेरनि प्रब्लेम आं माने गावखौनो गाव बहुत दुखु मोनदों आरो साला बिसोरनि प्रब्लेमाव आं जुदि बिसोरखौ मदद खालामनो हाया बा बिसोरनि प्रब्लेमनि समाव जुदि बिसोरनि फैसाखौ जुदि आं होनो हायाबा आं मानि थाखाय मा सुबुं जाखो होनना सानो आं गावखौनो गाव मा सुबुं जाखो आं जेनेबा
आं दानो मानसिया नङा थारमाने आं जुनारसो बिदि सानो आरो गावखौनो गाव जुनार होननानै सानना लायो आं दा मानो होनबा आं बिसोरनि प्रब्लेमखौ होनो हायाखै आंनि प्रब्लेमनि थाखाय बिसोर होदोंमोन बिसोरनि प्रब्लेमनि थाखाय जुदि आं जुदि फैसाखौनो होनो हायाबा आं मानि थाखाय मा सुबुं जाखो आं बायदि मानसियाथ' ओरैनो आं सानो आरो गावखौनो गाव ओरैनो नङा थारैनो सानो आं गावखौनो गाव सानो आं थैनानै थांनांगौ आं बेयाव सुबुं माहारि जानानै थानांला होननानै आं गावखौनो गाव सानो दा बिसोरनि खैफोदनि समाव आं मानसिनि मदद खालामनोनो हायाबा आं मानि थाखाय मा सुबुं जाखो आं बिराद सानग्रा जाबाय दा बिदि बहुद सानबाय थायो दा सान हर आं रावजोंबो फन रायलायनो गोसो गैया जादों रावजोंबो मेसेज गेलेनो गोसो गैया जादों रावजोंबो आरो बे मासाव बे डिसेम्बराव दा बर्थमान दा डिसेम्बर सोलिबाय बे मासाव आं फनखौनो रायलायनो गोसो जायाखै रावजोंबो सोरबा सासेनिबो जे दसे सम खुलिना नायो आं मबाइलखौ दसे सम ओरैनो खालि सोरनिबा मेसेज फैयो आंनाव बहुत मेसेज फैयो आं ओरैबायदि दुखु मोनदों आरो गावखौनो गाव दां मा खालामगोन मा बुंगोन फैगोन मासाव होगोन होनना बुंनो हाया बेफोरबायदि थारमाने फैगोन मासाव आं होगोन दे फैसाखौ होननानै बेफोरबायदिबो बुंनो हाया आं जादों मानो होनबा आंनाव फैसायानो गैया दा बर्थमान बेबायदि आरो फैगोन मासावबा मा प्रब्लेम फैनो हायो बेबायदि सानो प्रब्लेम गैयाबा आं होगोन दे बेफोरबायदि बुंनो हाया मानो होनबा एथ'बां गोबाव आंखौ बिसोरो नेबाय बिनि उनावबो जुदि आं फैसाखौ हरनो हायाखै बा बिसोर बियालाबानो आं होनो हायाखै आं सुबुङानो नङा आं सासे जुनारसो गावखौनो गाव सानो आरो बेफोरबायदि दा आं दुखु मोनदों बहुद दुखु मोनबाय थादों आं दा बिसोरजों आं फन रायलायनो गोसो गैया जादों मा होननानै आं फोरमायगोन मा होननानै बुंगोन आं बेबायदि डिउटि आं एथ'बां मावो 20 घन्टा डिउटि मावो 20 घन्टा डिउटि मावनानैबो जुदि आं फैसा मोनाब्ला मा जागोन देलाय खोथाया दुखु मोनो आं गावखौनो गाव बहुद दुखु मोनो दा आं बहुद ओरैबायदि दुखु मोनबाय थादों आरो गावखौनो गाव बोरै बबेयाव सोरनिफ्राय बिनानै लागोन सोरनियाव दाहार बिबा मोनगोन आं बिदि जादों दाहार लानानै नानि टाउनाव नायावनो सेरनो नामा बेफोरबायदि सानदों आं गावखौ खिन्थु हायाखै आं बेफोरबायदि खालामनोबो हायाखै आं गोहो गैया जादों आरो गोहो दं जेनेबा गोहो थाबाबो आं माने नागिरा नङा आं नागिरगासिनो खिन्थु आं नागिरबो मोनाखै थारमाने आरे आरो फैसायानो गैयालै बे मासाव होननानै बिदिसो बयबो होनदों आरो बेनिखायनो आं रावबो मोनसेबो प्रब्लेम सल्भ खालामनाय साथामनिबो आं एक थाइसेबो फैसा आं सल्भ खालामनो हायाखै आं गावखौनो गाव बहुद दुखु फोरमायनानै लायो बहुद दुखुथिया खिन्थु आं बायदि रावबो जानाङा आरो थारमाने आं बहुद गावखौनो गाव दुखु फोरमायो आरो आं ओरैबायदि मानसिमोन थारमाने सोरनिबा माबा मोनसे दुखु जायोबा आं बेखौ आं माने सहाय खालामखायोमोन थारमाने आं खिन्थु बे खेबसेयाव आं हायाखै आं बेबो बिसोरनिनो फैसा आंनिबो नङा बिसोरनिनो फैसा बेखौनो आं होनो हायाखै आं गावखौनो गाव दुखु मोनो आरो सिगाङाव आं बहुद मानसिखौ आं फिसिदों बा बेयाव लाखिदों रुमाव जाहोदों लोंहोदों बहुदखौनो आं माबादों सोरबा माबा मोनसे प्रब्लेम फैदों बेखौबो आं मदद खालामदों नाथाय एबार खेबसेयाव आं बिसोरनि फैसा लानानै बिसोरनो होफिननो हायाखै आं गावखौनो गाव बहुद दुखुथिया आं मानि थाखाय होनो हायाखै आं गावनो मिथिया प्रब्लेमानो फैबाय थायो मोनसे नङा मोनसेया माने प्रब्लेमानो फैबाय थायो प्रब्लेम बेनि थाखाय आं प्रब्लेमखौ बुंजोबना लाया प्रब्लेमखौ बुंजोबना लाबाबो माथो जानो बिदि सानो आं थारमाने बेनिखायनो प्रब्लेमखौ आं फोरमायथ'ला आं ओरैनो आं बहुत मानसिनो मदद खालामग्रा मानसिफोरखौ आं मदद खालामनानै मोजां मोनो खिन्थु बे खेबसेयाव आं लानाय फैसाखौनो आं माने होफिननो हायाखै मदद बिसोरनि खैफोदनि समाव आं होनो हायाखै बिनि थाखाय आं जोबोद दुखुथिया आं नाजागोन बे नाजागासिनो माने आं नाजागासिनो बे मासाव फुल नाजादों दा फैगोन मासाव मा जायो आं मिथिला थेवबो आं बिसोरनि सिगाङाव फोरमाया कि आं फैगोन मासाव होगोन दे होननानै बुंनो हाया मानो होनबा साथामबो बिदों नालाय आं 35,000ल'सो मोनगोन आं 25,000थ' ओरैनो ओंखारलांखागोन बेबायदि थारमाने आरो एसे सम आरो थारमाने आंनि प्रब्लेमा आरो बोसोरनै आरो हमना ला साप'ज बोसोरनै बेथ' फैबायानो 2022-23 24निफ्राय आं फ्रि 24निफ्राय आं फ्रि आं सोरखौबा नङा सोरखौबा आं जिखि जाया आं मदद खालामनो हागोन आरो खालामगोनबो आरो खालामखायोबो आं सिगांनिफ्रायनो बिदि बहुदखौ आं मदद खालामबोदों खिन्थु दा बिसोर साथाम मानसिनि थाखाय आं जोबोद दुखुथिया आरो थारमाने
गावखौनो गाव आंबो दुखुथिया मा होनो प्रब्लेमालाय सुबुं माहारियावलाय प्रब्लेमानो फैखायो आं बेखौ मिथियो खिन्थु बिसोर आंनो फैसा होनाया बिराद गोबावसै बिनि थाखाय आं बहुत दुखुथिया बहुत गोबावसै बिसोर फैसा होनाया आंनो गावखौनो गाव आं लाजिनांगौ बेबायदि आरो खिन्थु उपाय गैया थारमाने उपाय गैया जादों थारमाने मा खालामनो मा होननानै बुंनो आरो दा बे न'खौ लानानै उनावनो आं एसे प्रब्लेमाव गोलैदों नङाबा आंबो प्रब्लेमाव गैयामोन बिदि आरो बाय